मानवगिरि दैदेनगिरिफोरजों लोगोसे पान्जाय आफाद आरो हांख्राय हरजानाय गासै दिनैनि बे गोथार सानाव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ फैगौ 2023 मायथाइनि 23, 24, 25 आरो 26 अक्ट'खालि बे थावनियाव खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बेनिखायनो बे हाबाफारिनि गिबि दिनै लाइखुथा गायसननाय बे लाइखुथा गायसननाय हाबाफारिखौ जों दिनै जागायनो नागिरदों। बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि तरेन बर' सार, लेङाइ आफादगिरि मुस्लिमा रमिला इस्लारि, लेङाइ आफादगिरि मुस्रि सीताराम बसुमतारी, नेहाथारि हरेश्वर नार्जारी, बिष्णु बसुमतारी आरो दिनैनि बे हाबाफारियाव लाइखुथाखौ गायसननो थाखाय जोंजों हांख्रायनानै नुजाफैनो थिननो हानाय मानाव गेदेर आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म सार, बेयावनो बाहागो लाफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि गपिनाथ बरगयारी सार, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि मावथि बिथांमोन, जोंनि बे जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दानानै होजानायनि मानगोनां आफादगिरि 30 नं सानजा समस्तिनि MLA बिथां लरेन्स इस्लारि नि फिरफिलाखौ उरायहोनो लादों। बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि तरेन बर' सारखौ आङो खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायग्रोनाय जाबाय। फिरफिला उरायहोनायनि थाखाय बेखौ आफादगिरि सारखौ दैदेनलांनो जोंनि सासे नेहाथारि हरेश्वर नार्जारी बिथांखौ आं खावलायबाय। आफादगिरि सारनिसिम दायो जों नैथि हाबाफारि जे जोंनि गुबै लाइखुथा गायसननाय बे हाबाफारिखौ जोङो जागायनो लादों। मावफुंनो थाखाय लेंहरजाखानाय मानगोनां आसामनि मन्त्रि मानाव गेदेर उर्खावगोरा सार बिथांखौ बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो खावलायग्रोबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम।
दायो जोङो बे लाइ खुथा गायसननाय हाबाफारिखौ आवगायनो लाबाय बयखौबो अब्ला लोरिनानै हो एसे Borotunlaya Padlong Lip Borotunlaya Padlong Lip Borotunlaya Padju Lauteng Borotunlaya Padju Lauteng Borotunlaya Padlong Lip Borotunlaya Padlong Lip Borotunlaya Padlong Lip Borotunlaya Padju Lauteng Borotunlaya Padju Lauteng Bisa kau malam apa sepahalang di sini? Kahibau. साफ्रोमखौबो हांख्रायहरदों बे 62थि जुथुम्माया बिराद ओंथि गोनां जुथुम्मा जोङो लाइ खुथानि बा गाहाय खुन्थिया गायनायनि फोरबोखौ दिनै आजावदोंमोन जों दमासिनि उनाव खालामनाय जागोन होननानै दा दिनैनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि 62थि जुथुम्माया बेयो जागायजेनसिगोन जोङो बेवहाय बानजाय आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथि बिथांमोनजों सावरायनानै जोङो बे अक्ट'खौ आजावदोंमोन आरो बे दिनैनि हाबाफारिया जाफुंसार जाबाय जों आसा लाखिदों बे देग्लायनि बे रानि खालायस्रि फोथाराव जानो गोनां बे 62थि जुथुम्माया जोबोद ओंथि गोनां मानो होनना बुङोबा जोङो गोजाम आफादखौ सेफायनानै गोदान आफादजों मावफुं आफाद बोसोरथामनि थाखाय दानाय जागोन बे मोनसे आरो जोंहा गोबां जेंना दङ दिनै NEP एबा हारिमायारि सोलोंथाइ खान्थि बाहायनायनि खोथायाव जोङो मोनसे चेलेन्जिं माबाजों जों खारफानो गोनां जागोन जों दानि NEP नि जिथु गाइडलाइन बेजों खारफानांगौबा बर' थुनलाइ आफाद
दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रायजो राजा बयबो जानजि खाफ्रानांगोन। जोंखौ आगोलनि जेब्लानोखि नांलाय खमलाय बायदिसिना बेफोरखौ ज्राब गारनानै गोदान इसारा लानानै जाहाथे जों खामानि मावलांनो हायो बेखिनिखौ आङो खावलायनानै दिनैनि बे गोथार माने बे लाइ खुन्थिया गायनाय एबा गाहाय खुन्थिया गायनाय बे फोरबोआव गासैबो नोंथांमोना जे नुजाफैदों गावनि बिमानि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि बिथिङाव जे नोंथांमोनहा मदद दङ एखेबारे नोंथांमोना आन्तरिकता दङ बेखिनिखौ जोङो मोनसे साननो हादों। बेखिनिखौ नोंथांमोनखौ आङो खावलायबाय जे नोंथांमोना खस्थ'नि गेजेरजोंबाबो बाव फैनानै दिनै बे फोथाराव ज' जानानै जोंखौ मोनसे थुलुंगा होदों आरो आगाननि दावगानायनि थाखाय नोंथांमोना जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जानानै आं साबायखर बावबाय आरो आंनि बे फिरफिला बिलिरनाय आरो दिनैनि बे खुन्थिया गायनायनि सुंद' बिबुंथिखौ एसेबां फोजोबबाय। गोजोन्थों। फंनैसो बुंनाय दंमोनब्लाबो आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै खालि खावलायनोल' लुबैदों नुजाफैनो हानाय जोंनि बानजाय आफादनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोनखौ बानजाय आफादजों दाजानानै होनाय जे दालाय आफादनि दैदेनगिरि आरो बिबानगिरिफोरखौ सम जानाय लोगो लोगो जोङो ज' ज'यै खामानिखौ मावलायनांगोन जाबाय आरो बयनिसिमबो साबायखर बावनाय हाबाफारिखौ बावहरनानै दिनैनि मेलखौ बेयाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।